जोंहा बर'फ्रा दायो जिखिनि संगठनफोर दङ बिनिख्रुइ बांसिन आरो ओंखारबावनांगौ नाथाय थांखिया मोनसेयावनो थानांगोन बिदिनो आं सानोमोन जे आं लयार जागोन होननानै 19निफ्राय जेब्ला आं साइन्स साबजेक्टखौ बांसिन मोजां माने फार्स्ट अफ अल गासैनिसिमबो कंग्रेचुलेसन जायफोरानाखि निट इउजि आनजादावहाय उथ्रिसार जानो हाबाय बेजोंनो लोगोसे उदालगुरि जिल्लायावहाय सासे बिनानाव 420 नाम्बार मोननानै निट इउजि आनजादखौहाय उथ्रिसार जानो हाबाय लोगोसे खौराङाव मोनदों जे बिथाङाहाय बर' बिजोंजोंनो फरायनायनि गेजेरजोंनो बिथाङा निट इउजि आनजादखौहाय उथ्रिसारनो हादों होननानै लोगोसे बिथांनि बिबुंथि भिडिअखौ होनानै होगोन आं बेजोंनो लोगोसे गोदान आफाद दानायनि खायसे खोथा लोगोसे आफादखौहाय मानो दानांगौ बा मानो दानाय जायो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला मिन्थिगोन जे सासे बर' लाइमोनाहाय मा फोरमायखो आरो मा बुंखो खुलुमबाय आंनि मुङा सुमित्रा मुसाहारि आंनि आफानि मुङा मिनारा मुसाहारि आंनि आइनि मुङा शर्मिला मुसाहारि आंनि गामिनि मुङा पुनिया गामि आं देग्लाय निट 2026 खौ आङो पास खालामबाय माने रिजाल्ट मोनफैबाय ओमफ्राय आङो 420 स्कर खालामदों आंनि फार्स्ट स्कुलिंखौ आङो इउएन एकाडेमि भगतपारानिफ्राय कमप्लिट खालामदोंमोन ओमफ्राय आंनि एचएस खौ आङो रामानुजन एकाडेमि बायहाटा साइनिफ्राय खालामदोंमोन बेनि उनाव आङो निटनि 1 ड्रप लाबाय फार्स्ट ड्रप जरहाट सुपार 30 ज्ञानोदयावहाय पार्सेन्टआ बेसेबांमोन आरो अल इन्डिया रेंकआ बेसेबां आंनि अल इन्डिया रेंकआ 2.2 लाख ओमफ्राय नोहै आंनि एसटि केटेगरि 5140 नोंनि फरायनायाव बांसिनै मददसो होदोंमोन मदद फार्स्टआव आङो आंनि कचिङाव माने गोबां माने कम्पिटिसन नुदों आङो टपार्सफोरखौ नुदोंमोन स' इसोरखौ लाना आङो गावखौ मटिभेट खालामोमोन ओमफ्राय उनाव गेजेर गेजेर आंनि आइयाबो आंखौ माने मटिभेट खालामोमोन बेनिफ्राय बांसिन दानि लाइमोनफोरा मबाइलजोंसो सोलिबाय थायो दा मबाइल लानांगौ ना लानाङा नोंनि बादिब्ला मबाइल माने गासैबो बेसादनिथ' माबा मोननै माने माबा दंखायोना डिमेरिट आरो मेरिट दंखायो स' जुदि नोङो मोजां वेयाव नोङो इउज खालामोबा नोंनिख्रुइ बहुत बेनिफिट जागोन आरो जुदि गाज्रि वेयाव नोङो इउज खालामोबाथ' एथ' माबायानो जाखागोन स' बेखौ मोजां वेयाव दिन्थिनो नोंनो माने गाइडेन्स थानांगोन नोंनि टिचार्स थानांगोन नोंनि पेरेन्टसा माने बुंनांगोन आरो बेखौनो आं बुंनो सानो जे पेरेन्टसफोरा मोजां होनांगोन दायो MBBS खौ सिट मोननायनि उनाव नोंथाङा बबेयाव प्रिफारेन्स खालामगोन प्रिफारेन्स बबे मेडिकेल कलेजावहाय आंहाय GMCH आरो AMCH खौ आं बांसिन माने प्रिफार खालामो आरो माने मोनोब्ला मोजांसिन जागोन MBBS जानायनि उनाव फार्दार मा दङ मा सिमां दङ मा जागोन फार्दार आंथ' एसेबां एक्सपिरियेन्स गैयाना स' आङो सानदों जे आङो सिनियर्सफोरनिफ्राय आङो सोंनानै माने माबा लागोन आरो उन्दैनिफ्रायनो डक्टर जागोन होननानै सिमां दंमोन नामा गैयामोन मा दंमोन सिमाङाव आंहाय बिदिनो आं सानोमोन जे आं लयार जागोन होननानै 19निफ्राय जेब्ला आं साइन्स साबजेक्टखौ बांसिन मोजां माने मोनदोंमोन स' आं माने गाव डिसाइड खालामना लाबाय जे आं साइन्स स्ट्रिमखौ फरायगोन होननानै ओमफ्राय उनाव 12नि उनाव निट होगोन होनना सानबाय आरो नोंथांखौ बे फरायनाय समावहाय बांसिनै सोर मटिभेट खालामोमोन मटिभेट खालामनायावथ' आं हायाब्ला आं आइखौ बुंहरोमोन ओमफ्राय उनाव आंनि रुममेटबो थायोमोन ओमफ्राय स्पेसियेलि जोंनि गामिनिनो सासे टिचार्स दङ माने बेनो जोंनि कचिङावहाय फिजिक्स टिचारमोन अबिनाश सार स' सारा माने बहुत हेल्प खालामदोंमोन मटिभेट खालामनायाव सारखौ आं स्पेसियेलि थेंक इउ होननो सानदों दा न'खरजों लोगोसे दा ओनसोलनि फोरोंगिरिफोरखौ नोंथाङा गावनि देरहानायाव मा होननानै साबायखर होगोन आं गावनि लोगोसे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ एपिल खालामगोन दिनै गोबां सुबुंफ्रा बनसुखौ सोंखारिनाय बा मोननै जाबाय बा आलादा आलादा बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो आं थोंजोङै बे बाथ्राखौ बुंनो नागिरो जोंहा बर'फ्रा दायो जिखिनि संगठनफोर दङ बिनिख्रुइ बांसिन आरो ओंखारबावनांगौ नाथाय थांखिया मोनसेयावनो थानांगोन आलादा आलादा लामाजों जोङो थांनांगोन नाथाय थांखिया मोनसे थानांगोन आं दिनै बेरगावआव दङ बेरगावनिफ्राय जुदि आं उदालगुरि थांनोब्ला डिमाकुसि जानानैबो थांनो हागोन टंला जानानैबो थांनो हागोन कालाइगाव जानानैबो थांनो हागोन थांखिया आंहा मोनसे बेबायदिनो जोंनि आफादफ्रा
अबेबा मोसानो फोरोंनाय अबेबा गायनाय फुनो फोरोंनाय सोरबा बिफां गायग्रा बेराफारसेथिं सोरबा खेला गेलेनो फोरोंनाय सोरबा गाव फिजिकेल फिटनेस माबायदि लाखिनांगौ बेफोरखौ फोरोंनाय सोरबाया ड्राग्सखौ होबथानाय सोरबाया दानाय लुनाय फोरोंनाय बेबायदिनो आफादफ्रा गावबा गाव मोनफा मोनफा लामाखौ लानानै खनखांनानै खामानि मावनांगौ जेसां हायो आफादाव जन्मआ जानांगौ जन्म जाबायानो थानांगौ मोनसे हारिनि गेजेराव आफादनि सिमायानो थानो नाङा नाथाय थांखिया मोनसे जानो नांगौ बेनिखाय जायफोरा सोंखारिनो नागिरगोन आं बिथांमोनखौ एपिलसो खालामनो नागिरगोन जे बनसुआ गावनि स्टेन्डआवनो दङ बिथांमोना बनसुआ दिनै गावनि थांखिजोंनो आवगायगासिनो दङ आरो सानसे बै जि सिमांखौ लानानै बे आफादा दाजादों बे सिमाङाव गासै खेंख्रा खेंख्रि लामाथिं थांनानैब्लाबो बै थांखिसिम सहैगोन आंहा फोथायनाय आरो मिजिं दङ बेनिखाय बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट होलायनो थाखाय आं गुरैयै खावलायहरगोन डिसिआव कालचारेल डिपार्टमेन्ट दंखायो बे कालचारेल डिपार्टमेन्ट थाखानाय हिसाबै आङो बेबायदि सोंखारिनोबो लुगैया बा माबा मोनसे एडभाइसबो हरनो लुगैया बिथांमोना मावनो नागिरदों मा खालामनो नागिरदों बा जोंनि बिटिसिखौ बा बर'फोरनि कालचारखौ माबायदि जौगालांनायाव बिहोमा होनो नागिरदों बिनि बाथ्राखौ हयथ' बिटिसिनि कालचारेल इएमआ बुंफोरनानै होगोन